खोनासं आं नोंथांजोंनो रायज्लायगासिनो दं जायफोरा मबाइलखौ दायो आखायाव लानानै रिल्सफोरखौ स्क्रल खालामगासिनो दं एबा उन्दुग्लांनानै आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आङो नोंथांजों रायज्लायदों नोंथाङा गावखौनो गाव गोसो गोरबो सिङाव मा होननानै बुंनानै लायो जानो हागौ बेबायदि बुंनानै लायो आं गोबां अलसिया आंनि गेजेरजों जानाय नङा आं बेखौ हानाय नङा आंनि मेलेमा गोबां गाधा आं जेबोखौनो गोसोआव लाखिनो हाया बेफोरबायदि बाथ्राफोरखौनो सानो दा दिनैनिफ्रायनो बेफोरबायदि उदायथारि साननायखौ बन्द खालाम बे मुलुगाव रावबो फरायसाफोरा टपार जाखानानै जोनोम मोनाखै एबा रावबो जोनोमनिफ्राय गाधा जानानै फैखायाखै एबा जोनोमनिफ्राय गाधा जानानै जोनोम जायाखै नोंथाङा दिनै बे भिडिअखौ मोनबायब्ला नोंथाङा बेखौ माबा मोनसे जाब्रबथाय जाथाय एबा एक्सिडेन्ट होननानै साननानै लानो नाङा दिनैनि बे 12 मिनिट भिडिअआव नोंथाङा गोबां गोसो होनानै भिडिअखौ नाय बिनि उनाव नोंथांनि जिउआ माबायदि सोलायगोन अनजाग्रा नायगिरिफोर दिनैनि बे भिडिअआ साफ्रोमबो बर' ख्रिस्टियान स्टुडेन्टसफोरनि थाखाय जागोन जाय स्टुडेन्टसफोरा फरायनाय समाव जिंगा सियो बादुला खालामनानै लायो लेजि खालामनानै लायो आरो गावखौ बुंनानै लायो आं गोबां दुरबल आंहा मगस्थ थाया आं गोसोखांनो हाया आंनियाव गोसोआवनो थाया बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ बुङो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जागोन आरो नोंथांमोनाबो जुदि बेखौ नायनानै जिउआव एप्लाइ खालामोब्ला नोंथाङाबो सासे मोजां फरायसा जागोन येस अनजाग्रा नायगिरिफोर एक्सपिरियेन्सनिफ्राय मोनबा बाथ्रा लानानै फैदों नोंथाङा जुदि बे मोनबा खामानिखौ जिउआव एप्लाइ खालामगोन नोंथांनियाव बानाया थानाय नङा लेजिनेसआ थानाय नङा आरो नोंथाङा सासे गाधा होननानै जि बाथ्राखौ बुंबाय थायो बेफोर जेबो थानाय नङा आरो लोगोसे जोबथायाव आं नोंथांमोननो मोनसे ओरैबायदि फर्मुला होबावगोन जाय फर्मुलाखौ नोंथांमोना लायोब्ला जिउआव साक्सेसआ कम्पालसरि फैगोन बेनि थाखाय जोबथासिम नायथार दे अब्ला नोंथांनि गोसोखौ बे 12 मिनिटनि भिडिअआव दोनथ'दो सेथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय 2 मिनिट रुल्स 2 मिनिटनि आयेन अनजाग्रा नायगिरि फरायसा नोंथांमोन बयनिख्रुइबो गेदेरसिन जेंनाया मा बेनो जादों जाहैबाय फरायनायखौ जागायजेननायानो बयनिख्रुइबो गेदेरसिन जेंना जेब्लानो जोङो लेखाखौ फरायनो होननानै लेखाखौ खेवनो नागिरो अब्लानो जोंनि मेलेमा ओरैबायदि बुङो जे आरे दान्दिसे सम थाथ' दान्दिसे उनाव जों फरायगोन एबा आं फरायगोन बेबायदि होननानै मेलेमा बुङो आरो दान्दिसे उनाव फरायगोन होननानै बुंनाया बै दान्दिसे उनावआ माब्लाबाबो फैफिना बेनिखायनो बेखौ फोजोबनो थाखाय आं जे उनाव मावगोन एबा उनावसो फरायगोन होननानै मेलेमा जे बुंबाय थायो बेखौ फोजोबनो थाखाय साइकोलजिनि मोनसे नियमखौ जों बाहायनांगोन आरो बेनो जादों जाहैबाय 2 मिनिट रुल जेब्लानो फरायनो गोसो जाया अब्लानो नोंथाङा नोंनि मेलेमखौ जाम्बा खालाम देट मिन्स नोंनि मेलेमखौ थगाय बेखौ बुं आं केबल 2 मिनिटनि थाखायल'सो लेखाखौ फरायगोन केबल मोनसेल' पेराग्राफनि थाखाय आङो फरायगोन बिनि उनाव आङो दोनथ'गोन बेबायदि होननानै मेलेमखौ बुं अनजाग्रा फरायसाफोर बे बाथ्राखौ बुजिनानै ला मिथिनानै ला जोंनि मेलेमा खामानिखौ जागायजेननो गियो फरायनायखौ गिया जेब्ला नोंथाङा 2 मिनिटनि थाखाय फरायनो जिरायगोन अब्लाना नोंथांनि मेलेमा मोमेन्टामखौ एबा खारनायखौ हमनानै लागोन बिनि उनाव बै 2 मिनिटआ माब्ला 20 मिनिट जागोन आरो बै 20 मिनिटआनो माब्ला 2 घन्टा जालांगोन थर मोनस्लाबनाय नङा अनजाग्रा स्टुडेन्टसफोर अलसियाखौ फरायनो बानायखौ फोजोबनो हानायनि अनलि प्रेक्टिकेल एक्सपिरियेन्सआ केबल बेनोल'सो 2 मिनिट रुल्स आरो बे रुल्सआ मा बे रुल्सआनो जादों जाहैबाय ओरैबायदि फिसानिफ्राय जागायजेन जे मेलेमा बाधाखौनो होनो हायि बायदि 2 मिनिटल' फरायनायावलाय मा जानो मेलेमा बेबायदि बुंनो गोनां जागोन आरो मेलेमा नाजावनो गोनां जागोन दे 2 मिनिटल'सो फरायगोनब्लालाय होननानै बेखौ फरायनायनि गेजेरनिफ्रायनो जागायजेननायनिफ्रायनो जोंनि 1 मिनिट 2 मिनिटनिफ्राय माब्ला 20 मिनिट जागोन माला 2 घन्टा जागोन माला 5 घन्टा जागोन थर मोननाय नङा बेखौ हुदा खालामलां नम्बर 2 पइन्ट बेनो जादों जाहैबाय गोसोआव लाखिनायखौ गार बुजिनो नाजा बे मोनसे फरायसाफोरनि बेराम मगस्थ लाबाय नाथाय 2 सानथामनि उनावनो फिन बावगारलाङो नों 2 सानथामनि उनावनो मानो बावगारनायनि जाहोना जादों जाहैबाय नों केबल मगस्थल' लादों मगस्थ लानायनि थाखायनो बावगारदों अनजाग्राफोर टपारफोरा माब्लाबाबो मगस्थल' लानानै थाया बिसोर फेनमेननि टेकनिकखौ बाहायो आरो बेनो मुलुगनि बयनिख्रुइबो सोलोंथाइनि बोलोगोरा टेकनिकआ अब्ला साफ्रोमबो फरायसाफोरा मा खालामनो नांगौ नोङो जि लेसन्सफोरखौ फरायबाय जि साबजेक्टसफोरखौ फरायखांनायनि उनाव गासैखौबो डेट मिन्स लेखाखौ बन्द खालामदो एबा जोख्लोबदो आरो बै समाव नोंथाङा दान्दिसे समनि थाखाय ओरै साननानै लादो जे नोंथांनि सेराव सासे 5 बोसोरनि सासे गथ'आ दङ सासे 5 बोसोरनि उन्दै गथ' दं एबा नङाब्ला सासे नोंनि लोगोआ दं जाया इसेबो नोंथाङा जिखौ फरायबाय बिनि सोमोन्दै जेबो बुजिया दा नोङो साननानै लादो बिसोरखौ नों बुजायनांगौ नोंथाङा बिसोरखौ फोरोंनो नांगौ बै 5 बोसोरनिखौ नङाब्ला
बै रोंथारि मानसिखौ नोङो फोरोंनो नांगौ। जेरैबायदि फोरोङोब्ला जेरैबायदि बुङोब्ला बिसोर जेन गासै बाथ्राखौ सहसै बुजिगोन बेबायदिखौ नोङो साननानै लादो। जेब्ला नोंथाङा सोरखौबा फोरोंनो नागिरगोन एबा फोरोंनो थांगोन अब्लाना नोंथाङा गावखौ बुजिनो हागोन, मिथिनो हागोन दि जे नोंथांहा बबेयाव जेंना दङ, बबेयाव नोंथाङा थाथ' जादों। डेट मिन्स बबेयाव नोंथांहा क्लियार जायाखै बेफोर बाथ्राखौ नोंथाङा गावखौनो रोखा जानो हागोन। नोंनि फोरोंनायावनो नोंहा जुदि थाथ' जादोंब्ला डेट मिन्स मोजाङै फोरोंनो हायाखैब्ला बै जिखौ हायाखै लोगो लोगोनो लेखाखौ बेखेवफिनदो आरो नोंथाङा नायफिनदो। नोंथाङा बबेबा लेसननि सायाव, टपिकनि सायाव नोंथाङा जेखौ इमेजिन खालामदोंमोन जे नोंथांनि साखाथियाव सासे 5 बोसोरनि गथ' दङ, बेखौ फोरोंनायाव जुदि नोंहा जेबो गोरोन्थि जायाजासे नोंथाङा जुदि गोसो सिंनिफ्राय फोरोंबाय थानो हादोंब्ला बियो नोंथांनि गासै जिउ जोबजासिम थासिगोन, मानोना नोंथाङा बेखौ बुजिबाय। आरो जाय स्टुडेन्टफोरा दिनै टपार जागासिनो दङ बिथांमोना बे फर्मुलाखौनो बाहायो आरो बेबायदिनो मावो। बेनिखायनो मगजथ' लानायनिख्रुइ गासै टपिकखौनो बुजिनो नाजा। थामथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय एक्टिभ रिकल आरो स्पेस रिपिटिशननि जादु। दे दानाब्ला जोङो फरायनोबो जागायजेनबाय, बिनि उनाव जोङो बुजिबायबो। नाथाय जायफोरखौ जोङो फरायबाय बै फरायनायफोरखौ बै एग्जामनि समसिम एबा लाइफ टाइमसिम जोङो माबायदि लक खालामनानै दोननो, बेनि थाखाय टपार्सफोरा मावबाय थाग्रा बै मोननै खामानिखौ मावनो नांगोन। बेनो जादों जाहैबाय एक्टिभ रिकल आरो स्पेस रिपिटिशन। गोबां फरायसाफोरा मा खालामो, बे जादों जाहैबाय रिभिजननि मुङै जिखौ फरायगासिनो दङ बै फरायनायखौनो मेगन मिसिबनानै गले गले गोसोखाङो, गले गले फरायबाय थायो। फरायसाफोर बेखौ पेसिभ रिडिं होननानै बुङो। बियो खामानि होआ, बियो बेकार होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जाया। एक्टिभ रिकलनि ओंथियानो जादों जाहैबाय लेखाखौ जोख्लोब आरो नोङो मेलेमाव जर हो जे नोङो माखौ फरायदोंमोन बेखौ गोसोखांनो थाखाय जर हो। बै लेसनफोरखौ लानानै, बै फरायनायफोरखौ लानानै गावखौनो गाव सोंलु सों। जेब्ला मेलेमा बैफोरखौ गोसोखांनो थाखाय गोब्राब खस्थ' खामानि मावनो गोनां जागोन अब्लाना बै मेलेमाव हाबना थानाया मेम'रिया दान्दिसेनि थाखाय नङा, अरायनि थाखाय सेभ जानानै थायो। आरो नैथिया जाहैबाय स्पेस रिपिटिशन। हमनानै लाथ'दो नोंथाङा दिनै बबेबा मोनसे लेसनखौ फरायबाय, बेखौ नोंथाङा गाबोन गोसोखांनो नाजा आरो बिनि उनाव सानथामनि उनाव गोसोखांनो नाजा, बिनि उनाव 7 दिननि उनाव गोसोखां, बिनि उनाव 15 दिननि उनाव गोसोखां। जेब्ला नोङो समनि स्पेस दोननानैहाय जेब्ला बाथ्राफोरखौ गोसोखांगोन, बै फरायनायफोरखौ गोसोखांगोन, अब्लाना मा जायो मेलेमाव सर्ट टार्मनि थाखाय जिया सेभ जानानै दङमोन बे सर्ट टार्माव सेभ जाना थानाया अरायनि थाखाय लं टार्मनि थाखाय जोंनि मेलेमाव सेभ जायो। आरो जेब्ला नोंथाङा आनजाद लिरनो थाखाय आनजाद हलाव थांगोन, मोनफ्रोमबो सोंलुनि फिननायफोरा अट'मेटिकेलि नोंथांनि मेलेमाव फैबाय थासिगोन। बेनो जादों एक्टिभ रिकल आरो स्पेस रिपिटिशननि जादु। ब्रैथि बाथ्रा, गोसो बायहोग्राफोरखौ गोजानाव दोननाय। दे सैथोयैनो बुंदो बाथ्राखौ, नङा होमब्ला? जे नोंथाङा दान्दिसे समनि थाखाय फरायगासिनो दङ, फरायबाय थानाय समावनो नोंनाव माबा मोनसे नटिफिकेसन फैबाय आरो बै नटिफिकेसनखौ नोंथाङा 1 मिनिटनि थाखाय नायगोन होननानै नोंथाङा मबाइलखौ अन खालामबाय। नाथाय माब्ला नोंथाङा बेखौ अन खालामनायावनो नोंथाङा माबा रिल्सफोरखौ नायलांबाय आरो रिल्सफोर नायनायावनो माब्लाबानो 1 घन्टाया बारलांबाय, मिथिखौनो स्लाबासै। बेबायदि जानाया नोंथांनि गोरोन्थि नङा, नाथाय नोंथांनि मेलेमनि मोनसे डपामाइननि गेलेनाय बियो। जेब्लासिम ससियेल मिडियाफोरा नोंथांजों लोगोसे सेराव थागोन बै समसिम नोंथाङा टपार जानो हानाय नङा। बेनिखायनो अनजाग्रा फरायसाफोर, नोंथांमोननो आङो प्रेक्टिकेल सलुसन होनो नागिरदों। बेनो जाहैबाय जेब्लानो नोङो फरायनो थाखाय जिरायो बै समाव नोङो मबाइलखौ फ्लाइट मुड एबा साइलेन्ट खालामनानै दोननो नाङा, नाथाय मबाइलखौ नोङो कमप्लिटलि सुइच अफ खालामनानै नोंनिफ्राय गोजानाव दोन। नोंनि फरायनाय टेबोलाव केबल लेखा आरो बहि आरो लोगोसे दैल'सो थानो नांगौ। बिनि उनाव गावनि मेलेमनो गोख्रों मेसेज हर, गोख्रों बाथ्राखौ बुं दि जे फैबाय थानाय 2 घन्टा 3 घन्टा समनि थाखाय आंहा बुहुमजों लोगोसे मुलुगजों लोगोसे जेबो कानेक्सन गैया, बेबायदि होननानै मेलेमनो गोख्रों मेसेज हर। जोंखौ डिस्ट्रेक्सन खालामग्रा एबा जोंखौ बाहोग्रा बेसाद मुवाफोरा जुदि जोंनि सेराव थायाब्ला, डेट मिन्स नोंनि फरायनायनि समाव थायाब्ला, अब्लाना नोंथांनि मेलेमाबो फरायनायाव गोबांनिख्रुइ गोबां गोसो होनो हागोन एबा गोसो होनो हायो। गासै डिस्ट्रेक्सनखौ गोजानाव दोनोब्ला जोंनि मेलेमा, जोंनि गोसोआ केबल फरायनायावल' थागोन। अनजाग्रा फरायसाफोर, भिडिअनि जोबथायाव आं नोंनि सासे गिदिर बिदा बायदि जानानै माखासे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। सोरबाया नोंखौ गाधा, जाम्बा, लोरबां होननानै बुंदोंब्ला बुंबाय थानो हो। मानसिफोरा बुंग्राखा, गोबां मानसिफोरानो उल्था पुल्था बुंखायोखा। नाथाय थारैनो नोङो बेबायदिनो अलसिया जानानै थांना थानो हास्थायो ने, एबा जाफुंसार गैयै जिउखौ लानानै थांना थानो सानमारो ने? नोंनि आइ आफाया नोंनि थाखाय सान हर मावख्रुबगासिनो दं। नोंखौ लानानै बिसोरहा गोबां मिजिं सिमांफोर दं। मा नोंनि बै रिल्स नायनाया, नोंनि बै अलसिया जानाया बै सिमांनिख्रुइबो देरसिन नामा? बैफोर गासैबो नोंनि बिमा बिफानि मिजिं एबा सिमां
सिमांनि गिदिर जानो हाया। दिनै आं नोंसोरनो जि मोनबा बुद्धिखौ होबाय, 2-minute rules, Feynman Techniques, active recall, space repetition आरो no distraction, बेफोर गासैखौबो दिनै खोनासंनानैल' दाथा, नाथाय बेफोर गासैखौबो जिउआव बाहायदो। अनजाग्रा ख्रिस्टियान फरायसाफोर, सिखांदो, सिरि मोनदो, नोंनि गोहोखौ मुलुगनो दिन्थिदो, जे मुलुगा मिथिगोन, बेबो टपार जानो हायो, आंबो टपार जानो हायो होननानै मुलुगनो दिन्थिदो। अनजाग्रा फरायसाफोर, जायखौ आं गिबियाव बुंबोदोंमोन दि जोबथा फारसे सोमोनांथाव बाथ्राखौ बुंगोन, जि बाथ्राया जिउ सोलायनानै होगोन। येस, अनजाग्राफोर, दा बुंनो नागिरदों बे जाहैबाय, एज ए ख्रिस्टियान स्टुडेन्ट, फरायनायनि सिगां मावनांगौ खामानिया जाहैबाय जोङो आर'ज खालामनांगौ आरो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनांगौ। जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ देहेन खालामगोन, जेब्ला जोङो जिसुनियाव आर'ज खालामगोन, जोंनि बिरबायनाय गोसोफोरा थाजिम जागोन, जोंनि बिरबायनाय गोसोफोरा गथा जागोन आरो जोङो फरायनायाव गोसो होनो हागोन। गासै डिस्ट्राक्सनफोरा गोजान जागोन, गासै सैताननि खामानिफोरा गोजान जागोन, सैताना बमब्रायनो नागिरनाय गासै अनेक साननायफोरा गोजान जागोन। बेनिखाय फरायनायनि सिगांनो अनजाग्राफोर, आर'ज खालामनो आरो बाइबेल फरायनो दाबाव। आङो मिथिगौ गोबां नायगिरिफोरा फरायसा नंलिया, स्टुडेन्टस नंलिया, नाथाय नायगिरि नोंथांमोन खावलायदों, नोंथांनि गथ'फोरनो, नोंथांनि मण्डलियाव थानाय गथ'फोरनो, ख्रिस्टियान फरायसाफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामदो, जेन बिथांमोना बे रुल्सफोरखौ, बे नियमफोरखौ मिथियो आरो बेनि गेजेरजों बिथांमोना जेन साफा टपार जानो हायो। बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हरदो आरो लोगोसेयैनो बे भिडिअआ नोंथांनि थाखाय गोबां इनफर्मेटिभ आरो ब्लेसिंस जाबायब्ला नोंथाङा मोनसे लाइकखौ होनानै गालांदो आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो कमेन्टआव लिरदो, आं दिनैनिफ्राय फरायगोन आरो टपार जागोन। मे गड ब्लेस इउ अल। थेंक इउ।